singte ang tiprasa amsai ne jo to lukuru ni thaniwo sini ini first isi meeting ni kok salai mane kok betang te go salai na mane betang rongno isi sa highlight khayo ni musugo sini saita sumayo press meet khainai sini spokesperson tongo sini CEM borong ganang Onimes de Burma bo thungno briefing khainai hapan isi sa koyekta agenda ang sasiwana tini जों बवाग्रानि वानसमो जोंनि तिप्रासानि थिना होननाय जों जङैनो माने ग्रेटार तिप्रालेण्ड अमो फर्मेशन खायनायनि बागै जों कायसा कमिटि खानाय होननाय दिनैनि जोंनि इसी मिटिंआवनो जों डिसिसन नाखा दैबो जोंनि गोबांमा तिप्रासा आमसायाव दै नंजानाय माथुयां दंमोन बाहायखे दायति जों temporary phangthung permanent phangthung solution khaima bonambo जों tini discussion khailaika tei resolution na laika tei bu tongo tini TTADC police act kedengma bosorong prai 24 bosorong kesai tongmani act unjak police bahini sanamnai hnoi ADC hafang hoite राज्य सरकार ते गवर्नर नेथानी रहजाक किन्तु ताबो इमप्लीमेंट याखो अबनो दायति इमप्लीमेंट खायनानि बागै जों दिनै डिसिसन नाखा गवर्नर नेथानी राज्य सरकार नेथानी जों हाय रहलायफिनाय रहनाय अमो कायसा डिसिसन नाजाखा इमप्लीमेंट खायनानि बागै दैबो तंगो टाउन कमिटि जोंनि 18ता ADC आमचायनि जागानो जों लोकेशन मार्क खायनाय ताबो डिसिसन याखो अब जों टाउन कमिटि सोनामनाय होनो डिसिसन नाखा दै बाद बाकी जे साजानाय दंमानि गोबांमानो जों दिनै जाद्रे फर बिसयरनो दैयै सालायखा अमा मेन एजेंडा दंमानि आरो नि बिसिङाव मेन एजेंडाव दिनै जत बेंगली मीडियम स्कुल दंमानि न जों इंग्लिश मीडियम के कन्वर्ट खायनाय अमा कायसे जोंनि मलाई नांमानि तानि हिगे जोंनि तिप्रासाराव इंग्लिश मीडियम फरायनायनि बागै रां गोबांमा खरस खायनानि नांगौ दिनै बांला मीडियम के उपरिया जोंनि तिप्रासाराव जतनो बैनि कक बायमानो मा फरायबो ओंखे इंग्लिश फरायबो हाय बेंगली फरायबो हाय हिंदी फरायबो हाय ओंखे जों सीधा जों भबिष्यत सरायनि थिनां हामनाय जाय इंराजी ककनो जों इम्पोर्टेंट राय होनो जतनो इंग्लिश मीडियम फरायनाय होनो जों डिसिसन लायखा दैबो गोबांमा दङ अबसोनि प्रेस मीटिं नाय चाइता जराव नेरक जतनो media house rona koyu o jaga khai chini spokesperson tongo EM brom grang Onimes de Burma boni thani teibu kaham ke nerok saimanai tei kawma tongmani rona jotona hambai nerok naising tongdei chini press meet site jara